उत्तर खाग्राबारियाव गोदानै लुफुंनाय गुदि बाथौ मन्दिरखौ दिनै बेखेवबाय। क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय 9 नं बनरगाव बियाबनि बेन्दोङाव थानाय उत्तर खाग्राबारि गामिनि गोदानै लुफुंनाय गुदि बाथौ मन्दिर थानसालिनि हाबलांग्रा गेटखौ दिनै 9 नं बनरगाव बियाबनि MCLA जुबिराज बसुमतारिया बेखेवनानै होयो। आरो गुदि बाथौ मन्दिरनि हाबलांग्रा गेटखौ सोनाब क'क्राझार बियाबनि MLA एबा आथिखाल BTCनि सोलोंथाइ बिफाननि EM रबिराम नार्जारिया बेखेवनानै होयो। दिनैनि गुदि बाथौ मन्दिरनि हाबलांग्रा दरखं बेखेवनायनि गेजेरजों सोनाब क'क्राझार बियाबनि MLA रबिराम नार्जारिया बेखेवनानै मा फोरमायखो मिथिना ला। जोंनि बे सा खाग्राबारि गामिनि जोंनि गुदि बाथौ धोरोम सिबियारि साफ्रोमबो गामिनि रायजो राजाफोरखौ साबायखर होगोन। बिथांमोनहा गोबां नाजानायनि गेजेरजों गावसोरनि गोबां खस्थ'नि बयनिबो हेफाजाबनि गेजेरजों धोरोमनि फारसे बयहाबो अनसायनाय बयहाबो फोथायनाय जिहेतु दङ, बेनि थाखाय साबना हामना मोनसे खेराइसालि बे मन्दिरखौ लुफुंनायनि थाखाय जे नाजाबोदोंमोन, दिनै बेखौ बिथांमोनहा मोगथां महराव गोबां मोनसे नायथावथाव समायना रमायना साबना हामना मोनसे खेराइसालि मन्दिर न'खौ लुफुंनानै लानो हाबाय। आरो बेखौनो दिनै बिथांमोनहा बेखेवनायनि जे हाबाफारि लादों, आंखौबो बाहागो लाफैनानै बेखेवनायनि जे खाबुखौ होबाय, आं बेनि थाखाय बिथांमोननो साबायखर होगोन। बाथौ धोरोमनि बे ओनसोलाव बुंनो थाङोब्ला बेबायदि साबना हामना मन्दिरा खुनु गामियाव आं दिनैसिम नुवाखै। बे दुलाराय जोंनि बनरगाव आन्सलिकनि सिङाव बेनो हयथ' प्रथम मोनसे मन्दिर बायदि आङो बेखौ नुनो मोनदों। आरो बे मोनसे मडेल जाबाय जोंनि बे ओनसोलनि बाथौ धोरोमारि जायफोर बिथांमोन दङ, बिथांमोनहा खेराइसालि बा मन्दिर हिसाबै जेखौ लुदों, बेयो आंनि नोजोराव बिराद मोजां मोनसे समायना मन्दिर जादों हिसाबै बेखौनो बे ओनसोलनि जोंनि बाथौ सिबियारि जोंनिनो बे ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा गुबुन गुबुन गामिफ्राबो निस्सय फल' खालामनानै बिथांमोनहाबो लुफुंनानै लानो सेस्था खालामगोन। जों धोरोमखौ सिबिबाय जेब्ला इसोरनि नामाव, इसोरखौ जोंहा जुदि फोथायनाय दंब्ला, धोरोमखौ जुदि जोंहा फोथायनाय दंबा, जोंनि धोरोम सिबियारि रायजो राजाफ्रा खौसे जानानै बयनिबो मदद बयनिबो हेफाजाबजों गरसे गरनै दान दक्षिणा होनानै हेफाजाब खालामलायनानै मन्दिर गंसे जोंनि नाजानायनि गेजेरजों लुफुंनानै लानो हायैनि खोथा गैया। आरो जों बेखौ लुनांगोन। गुबुन गुबुन धोरोम सिबियारि जायफोर बिथांमोन दङ, बे बिथांमोनहा दिनै गावबागावनि जेसेबां धोन दौलत दङ, बेनिफ्रायनो एफा एनै सहाय खालामलायनानै रांखावरि बुथुमनानै बिथांमोनहा बिराद मोजां साबना हामना मन्दिर लुनानै लायो। बेखौ जों गुबुन गुबुन धोरोमफ्राव नुनो मोनदों। जोंनि ब्रह्म धोरोमानो होन, जोंनि बाथौ सिबिग्रा बर' रायजो राजाफ्रानो होन, बिथांमोनहाबो धोरोमखौ जिहेतु सिबिबायबा जोङो धोरोमखौ सिबिनायनि मोनसे थावनि हिसाबै मन्दिर गायसननानै आरो बे मन्दिरखौ गाव गावनि गामिनिनो धोन दौलतजों रायजो राजाफोरनि सहायजों आरो साखाथि फाखाथि जेन' जायफोरनिफ्राय जोङो मोनथावथाव बिसोरनिफ्राय हेफाजाब लानानै मन्दिरखौ लुनानै लानायनि दरखार दङ। गोदोनि बायदि माखासे ओरैनो जोङो साज्राङै माने बोसोराव खनसे खननैल' सिबिनायनि थाखाय मन्दिर गैयै माने लांदां फादां जायगायाव सिबिनाय, बेबायदि माखासे खान्थिखौ जोङो गारनानै, बेबायदि माखासे जोंनि हुदाखौ नागारनानै जोङो गोथार मोनसे थावनियाव जोंनि धोरोमखौ सिबिनायनि मोनसे थि जायगा जों लानांगोन। आरो बेखौ जोङो माने खुनु जाहाथे गुबुन माने जिब जुनार बा गुबुन बेहाय खालाय दैफोन खालामनाय बेबायदि माने मानसिफोर फैनानै हाबनो हाया, बेबायदि मोनसे जायगाखौ बेंनानै दोननांगोन। मन्दिर होननाय जायगाखौ जिहेथु जों इसोरनिनो न' होननानै सानो, इसोरखौ सिबिग्रा थावनि गोथार थावनि होननानै सानो, बेखौ मोजाङै जोङो प्रटेकसन होनांगौ, मोजाङै बेंनानै दोननांगौ आरो साबना हामना खालामनांगौ। बेनो जाबाय जोंनि मानसिफोरनि मोनसे बिसास आरो आस्थानि केन्द्र। जेराव बिसास आरो आस्थाया दङ, जेराव इसोरा स्वयं दङ, जेराव जों इसोरनि आशीर्बाद मोनो होननानै फोथायनाय दं, बे जायगाखौ जों मोजां खालामनानै गोथार खालामनानै आरो साबना हामना
बेबायदि नायथावथाव खालामनानै जेब्ला जों लानो हागोन अब्ला गुबुन गुबुन धोरोमनि मानसिफ्राबो बे धोरोमनि पक्षे लासैनो खर' गंग्लायनाय बे धोरोमनि पक्षे लासैनो अनसायनाय आरो मोजां मोननाया बिथांमोननि गोसो गोरबोआवबो जाखांफैगोन। बेखायनो दिनै आङो खाग्राबारियाव फैनानै बिराद मोजां मोनदों। लामा सेराव थानाय बयबो नोजोर होयो बे मन्दिरा बिराद मोजां जादों आरो बेनि थाखाय बिथांमोनहा गोब्राब खस्थ' लानांदों नाजानांदों रां रुफा जगायनायाव गोबां खस्थ' मोनदों आं बेखौ मिथिगौ। अब्लाबो बिथांमोनहा इसोरा देरसिन इसोरा होनायखायसो जों दं इसोरा होनायखायसो जों दिनैहाय थांनानै दङ। इसोरनिनो बे माने सृष्टि जाबाय जिहेतु जों इसोरखौ सिबिनो थांनायाव जोङो दान दक्षिणा होनाय सहाय सहायता खालामनाय हेफाजाब खालामनाय आरो बेबायदिजों मन्दिर गंसे लुनो हायैनि बाथ्रा गैया। बेखौ बिथांमोना दिनै मावनानै दिन्थिनाया मोनसे आदर्श जादों आरो बेखौ जों बयबो फल' खालामदों। बाथौ धोरोमा दिनै बर'फोरनि माहारियारि धोरोम बेवहाय जेबो बिबाद गैया। बर'फोरनि धोरोम होननानै सोङोबा बर'फोरनि धोरोमा मा होननानै दिनै जुदि सोरबाया कुइसन खालामो अब्ला जों बेखौ बुंनांगोन जे बर'फोरनि गुदि धोरोमा बर'फोरखौ सिनायथि होबोनाय बर'फोरनि माहारियारि बर'नि थै मोदोम जिउ समाज नियम निथि आयेन कानुनजों हारिमुजों सिथाबनानै थानाय धोरोम होनोबा मोनसेल' धोरोम दं बे जाबाय बाथौ धोरोम। बेनो जोंनि बर'फोरनि धोरोम। बेखायनो बे धोरोमा जोंनि बर'फोरनि देरसिन धोरोम जे धोरोमनि पक्षे जोंहा जोबथानाय मोनसे माने जोबथानाय गैयै मोनसे बिसास आरो आस्थाया दङ आरो बे बाथौ धोरोम आफा बोराइ बाथौनि आशीर्बाद अननायावनो जोंनि बर' जाथिया मुलुगाव बयजोंबो सिनायजानाय मोनसे जाथि जानो हादों आरो बेजोंनो जोङो बर'फ्रा थांनांगोन। आं बेखौनो बर' रायजो राजाफोरखौ खावलायगोन। जोंनि खाग्राबारिनि रायजो राजाफ्रा माने बेवहाय बिथांमोनहा खौसेयै बाथौ धोरोमखौ फालियो अरायबो फालिबाय था। बे धोरोमखौ गोख्रोंनिफ्राय गोख्रों खालामलां फोसाबनाय बे धोरोमाव जिखिनि खालामनांगौ दिनैसिम आफादफ्रा खालामगासिनो दं आरो माबाफोर खालामनांगौ दंबा उनाव आफादफोर जिहेतु दं गुदि बाथौ दुलाराय बर' गुदि बाथौ धोरोमारि आफाद बिथांमोनहा निस्सय खालामगोन आरो बेजों धोरोमा मोनसे माने डिसिप्लिन आरो साबना हामना आरो बयजोंबो गनायजानाय मोनसे धोरोम हिसाबै उनाव बयजोंबो बोजबजानाय जाहैनो हाथों आं बेखिनिखौ आसा खालामदों। जोंनि साफ्रोमनिसिमबो जोंनि उत्तर खाग्राबारि गामिनि जानानै गाहाम हामलायनाय आरो खुलुमनाय सिबिनायखौ बावहरग्रोबाय। जोंनि उत्तर खाग्राबारि गामिया बे मन्दिरखौ थांनाय 2015 मायथाइनिफ्रायनो मोनसे गोब्राब नाजानायनि गेजेरजोंहाय जोंनि रायजो राजानि नाजानाय आरो दान दक्षिणानि गेजेरजोंहाय मोनसे प्लेनिं लाबोनाय जादोंमोन जे बे ओनसोलावहाय जोंनि दुलाराय गुदि बाथौ आफादनि सिङाव थानाय बे गामिनि मोनफ्रोमबो बाथौ मन्दिरखौ गुबुन गुबुन जिल्लायाव जों जेरै नुबोनाय बादि जोंनि नैबे उत्तर खाग्राबारि गामिनि गामि सिङावबो मोनसे समायना मन्दिर थायोब्ला फुजिनायनि मोनसे थावनि खालामनानै लानो हायोबा जोंनि सिबियारिफोरखौ मोनसे खौसेथि खालामनायनि नोजोरजों जोङो लाबोनो हागोन। बे थांखिजों जोंनि बे उत्तर खाग्राबारि गामिनि बाथौ मन्दिरखौ रायजो राजानि नाजानायनि गेजेरजों 2015 मायथाइनि 21 थारिखआवहाय जोङो गायसनदोंमोनब्लाबो नाथाय माखासे एंगार हायै जाहोनावहाय जों बेखौ मोनसे थि समाव मावफुंबोनो हायाखैमोनब्लाबो गोबाव समनि गेजेरजों नाजानायनि गेजेरजों जों बे मन्दिरखौ जों देग्लाय मावफुंदों आरो देग्लाय बे मन्दिरखौ बेखेवनायनि हाबाफारि हिसाबै जों लानाय जादों। जिहेतु मन्दिरखौ बे समाव जों जोबोद गोजोननाय मोनदों। खारन बे मोनसे दहायनो एसे आगोलाव जोंनि बेखेवगिरि आलासि सारा बुंलांखांबाय जे मोनसे ओनसोलाव मन्दिर थायोबा बे मोनसे जोंनि सिबियारिफोरनि गेजेराव मोनसे नेरसोन जादों आरो बे मन्दिरखौ नुनानै जोंनि सिबियारिफ्रा गुबुन गुबुन ओनसोलनि जायफोर बिथांमोना दिनैसिम गामि एलेकायावहाय बाथौ मन्दिर गायसननानै लानो हायाखै बिथांमोना गायसननानै लानायनि मोनसे थुलुंगाखौ मोननो हाथों आरो जोंनि सिबियारिफोरनि जिथु गोसोखौ मोनसे फोथायनायखौ स्ट्रं मोनसे बिल्डिं लाबोनो हाथों बे नोजोरजों जोंनि नैबे बे ओनसोलावहाय दुलाराय गुदि बाथौ आफादनि मोनसे बिथोन बादियै जोङो बे गुदि बाथौ मन्दिरखौ गायसननाय जादों। बे समाव जोङो जोंनि उत्तर खाग्राबारि गामिनि मोनसे थांखि बादियै जोङो मैया थांनाय अर्थात 3 थारिख फेब्रुवारिनि गोथार फुंबिलि समाव जोंनिनो बे ओनसोलनि 9 नं बनगाव समस्तिनि मानगोनां MCLA जुबराज बसुमतारी सारखौ जोङो गेट एबा लांगोना
खौ बेखेवनो थाखाय मैया हांख्रायनानै लाबोजादों आरो बिथांनि आखाइजोंनो जों बेखेवनानै बेखेवनाय जादों। दा नैबे मन्दिरखौहाय जों आलादायै जोंनि बे ओनसोलनिनो सासे बे ओनसोलाव जोनोम मोननाय बे ओनसोलनिनो सासे समाज सिबियारि आरो बे ओनसोलनिनो देरबोनाय आरो बे ओनसोलनि गोबां बिहोमा गोनां मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिबान सामलायनानै बर'नि आलादा सोमावसारनायाव मैखोमै बिबान लाबोनानै दैदेनबोनाय सासे गेदेमा दैदेनगिरि आरो आथिखालनि BTC खुंथायाव थानाय सोलोंथाइ बिफाननि मन्थ्रि सोलोंथाइ बिफाननि मावफुं सोद्रोमा आरो 2 नं. दतमा समस्तिनि ST/LAC नि मानगोनां MLA सारखौ जों बेखेवनो थाखाय दिनै जों मोननो हादों आरो बिथांनि आखाइजोंनो दिनै बेखेवनाय जादों। रादाब फोसावगिरि बिथांमोननिसिम आंनि गिबियाव खुलुमनायखौ जासिहरबाय। आं बे गामिनिनो सासे नागरिक। आङो उन्दैनिफ्रायनो बेयावनो जोनोम लानानै नुबोदों जे बे ओनसोलनि सुबुंफोरा बाथौ धोरोमखौ गावनि गोब्राब नाजानायनि गेजेरजोंबो गाबथा लाबोगासिनो दङ आरो दिनै नैबे मन्दिर गायसननायनि गेजेरजों स्पष्ट जाबाय जे जोङो जाफुंबाय जे बाथौ धोरोमखौ जोङो बे ओनसोलाव गोजौनिफ्राय गोजौसिन फारसे लांनायाव जोंहा दिनै मोगथां महराव होनो हानाय जोङो नैबे परिबेसखौ मोनबाय। बे नाजानायनि गेजेरावनो जाहैबाय जोंनि साफ्रोमबो आइ आफा रायजो राजा बिथांमोना गाव गावनि मा होनोमोनलाय देहानि बोलोनि गासैबो मा होनोमोनलाय गोलोमदैखौ खाथिनानै मोननाय गावनि रांखावरिखौनो एसे एनै होनानै दिनै जोङो बे मन्दिरखौ 2025 मायथाइनिफ्राय जागायनानै लुयै दिनै लाफुंनानै लानो हाबाय आरो बेवहाय जोङो दिनै गोग्गायै बुंनो हाबाय जे बर' जाथियादि जोङो बाथौ धोरोमखौ गावनि गुदि होननानै सानो आरो मानो सानखो होननानै जोङो जुदि बुंनो सानोब्ला दिनै जों बाथौखौ नायबिजिरनानै मोनबाय। बाथौआनो जाहैबाय जोंनि मोनसे धोरोम जायजों जों इसोरखौ डाइरेक्ट मोननो हायो। बोराइ बाथौ होननानै बुंदों जों बाथौ धोरोमनि गाहायखौ। बोराइ माने जोंनिया जाहैबाय बयनिख्रुइ रोंसिन आरो बाथौ होननानै बुङोबा 5 सानथौ मोनबा सानथौनि जायखौ जोङो बार, दै, अखा, हा आरो अख्रां बे मोनबानि जायनोखि रोंसिन रासिन सुबुं बे सुबुंखौनो जोङो बोराइ होननानै बुंनाय जादों। दा बेखौ जोङो दिनै आइडेन्टिफाइ खालामबाय आरो बे आइडेन्टिफाइ खालामनायनि गेजेरजों जोङो मोनसे गावखौनो गोग्गानाय मोनदों जे बर' धोरोमनि गेजेरजों बर' नैबे गुदि बाथौनि गेजेरजों जों इसोरखौ डाइरेक्ट मोननो हानायनि मोनसे राहा लामाखौ जोङो बानायनानै लानो हाबाय। बेखायनो जोंनि बे रायजो राजाया दिनै जोङो गोलै नोगोरै नैबे बेखेवनायाव बाहागो लाफैनानै जोङो बाथौ धोरोमखौ इयुनाव आरो बेनिफ्राय साबसिन हाबसिन नैबे ओनसोलाव सिबिलांनायनि मोनसे लामाखौ बानायनाय जाबाय। गोजोन्थों।